भकतपारा मिनारबा गुवाहागाटा समबाय समिति बे दानाय लुनायखौ सुमेश्री बायद' बिथाङा दैदेनगासिनो दङ। बे मावखुलिनि एबा सोलोंसालिनि गेजेरावनो गिबि सिजौ गायनाय बाथौ थानसालि दङ। बे बाथौ थानसालियानो भकतपारायाव गिबि गायसनजानाय बाथौ धोरोमारि सिजौ। बिथांमोननि न'खरा गेग्रेबनानै दङ, दासिमबो मोजां बिल्डिं मोननो हायाखै। थेवबो बिथांमोना बेवहाय दानाय लुनाय हाबा मावगासिनो दङ। बिथाङा जाबाय सुमेश्वरी बर', बिथाङानो दैदेनगासिनो दं। आच्चा, नोंथांमोननि बेवहाय दायो मा खामानि सोलिगासिनो दं? दानाय लुनाय गोदान गथ'फोरखौ ट्रेनिं होगासिनो दं। आरो बे ट्रेनिं जाखांनायनि उनाव मा मोनगोन बिसोरो? ट्रेनिं जाखांनायनि उनाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बिसोरनि प्रजेक्ट मथे हयथ' आं मिथिनो मोनदों जोङो जेबो अर्डार खालामो, गभर्नमेन्टआसो खालामदों, गभर्नमेन्टआसो डाइरेक्ट खालामदों। बेखौ बिसोरनो स्टाइपेन्ड डिमान्ड होबाय थादों। स्टाइपेन्डखौ मोननो मोना दाबो जायाखै, खिन्थु बिसोरो बे सरकारनिफ्राय जितु हेरि मा बुङोथाय साबसिडि जुदि बिसोर नांगौ बायदि बिसोरनि आजगखौ बियोबा सरकारा होगोन, आरो बेनिफ्राय बिसोरनि नेम बायदि जुदि दङबा होगोन। खिन्थु बिसोरनि डेभेलपनि कारनाव, सबलीकरणनि कारनाव, मा होनो नारि सबलीकरण दा जे स्किम लादो, बे स्किमनि सायावहा दा बिसोरो ट्रेनिं होबाय थादों आरो। हेल' आइसानो ना दे दा गभर्नमेन्टआ बुंदों जे दानाय लुनायनि जायफोरा सार्टिफिकेट मोनगोन बिसोरो दरमा होनाय जागोन होनना बुंनाय जादों। बेयो दानाय लुनाय सार्टिफिकेटआव जिफोर माबा मोनदों, सार्टिफिकेट मोनदों बा दानाय लुनायनि जिबिलाक हेरि मोनदों टेक्न'लजि जायफोर एक्सपार्ट, बे एक्सपार्टफोरा जुदि बे सेन्टारफोराव जुदि एपइन्टमेन्ट मोनोबा आनै ज' जागोन र' ज' एपइन्टमेन्ट हेल' खुलुमबाय बयखौबो। नोंथांमोननि एसे भिडिअ लानाय जादों, नोंथांमोना ट्रेनिं लागासिनो दं। मा जायो उनावहा गभर्नमेन्टआ मा खालामो नोंथांमोना उनाव मोनसिगोन आरो। मा मावदो क्लासरुमखौ बैथा जाकार मेचिन दंना दाबो? ना आं इन्टारभिउसो लागासिनो दं नोंखौ, बेखौ दिन्थिगोन ना आं नेटआव हरगोन। आं नैबे जाकार मेचिन आगोलाव मोनसे बेस लाना बेखौ हासुखांबाय, बेनिफ्राय बेखिनिया बेखौ मोजां बुजाय हागोन। बेयो गामसा दादो, बे जेकार्ड लुक, बे जेकार्ड लुक गामसा माने फालि आरो बेफोर फालिखौ माबा दङ, दङ सरकारनि जुगमा हिसाबै बेयाव गामसा दादो जों। आरो बे आर'नाइ बेखौ गभर्नमेन्टनो गासैबो हरजोबनाय जागोन, गभर्नमेन्टनो हरजोबनाय जागोन। आरो बेयो जोंनि मोदोमाव लानाय जि, बेयावबो आर'नाइ दा दिनै बाथि होगोन। आरो बेयाव जों जिखौ बेयाव सोङो, 40 कन 50 कन 100 कन जिमान नांगौ जों दा नांगौ बायदि बेयाव दानाय लुनाया दंफ्रामजोबो आरो मोनबावनो दं नामा? माखौबाफोर मोनबावनो लाबोबावनो दानाय लुनायाव? जों दानाय signboard. दा आंनिखौ आं मिथियाखै देनाय सिरायनो। दा आनैयाबा मा उद्देश्य? दा नोंथांमोननि बेयाव मा सोलिदों मा सोलियाखै, भकतपारायाव मा दङ गैया?
आरो दङब्ला बिसोरो मा मावगासिनो दं बेखौ थारमाने बयबो मिथिथों होननानै आं बेखौ नेटआव हरगोन आरो बेबायदि नेटआव हरोब्ला जोंनिया ओरै क'क्राझाराव मोनसे हेरि आरो बे नन्दिकेरि आरो बिटिएडि गाहाय नन्दिकेरि आरो बिटिएडि दा गोदोनिफ्रायनो जोङो बेवहाय जेनेबा क'क्राझारा बर' एरिया हिसाबै जोङो बांसिनानो बिटिआर नङा होमबा बांसिनानो बिटिआर दा बिटिआर जानानै जों बे प्रपार्टिबा माने दादोंमोन आरो 1980 सनाव रेजिस्ट्रेसन जादों बे एमेन्डमेन्ट खालामनानै 1980 दा 1918 रेजिस्ट्रेसन जादों बे ससाइटिया बै खनाव दं बे खनानिफ्राय इन जेनेरेल बेयाव लाबोबाय बेथ' मोनाखैबो जानो हानाय बेयाव लाबोबाय लाबोनानै गुमैया न' होदोंमोन न'खौ हाया जायैनि मा खालामबाय बै एमइ स्कुलाव लांबाय गुमै माने बिरमसार दा गुमैया लांबाय सोमोरले न'आ जायाबा हा जायाबोला बोरै लाखिनो आंहा सब खोथानिफ्राय फैदो दे हाबो नांगौ जाहैबाय लांबाय हाबो नांगौ जाबाय 10,000 फैसा होदोंमोन बेखौ जों बाहायनो हायो मा खालामबाय फैसाखौथ' थिनहरफिननो हाया एमइ स्कुलनि बे दा मोसानाय संग माबा जादों कमिउनिटि रुम बा प्रमिला रानी ब्रह्म हायमोनबा मिउजिक स्कुल नङा बियो एक्चुवेलि बियो कमिउनिटि हल दा मिउजिक स्कुल दा गथ'फोरा जानायखाय सलायदो सोबानो सलायनो हायो होननानै आरो स्कुल क्लासबो जानो हायो रायजो राजानि जिमान खामानिबो जानो हानाय कमिउनिटि हलखौ जोंबो होना होनो होबाय आरो कमिउनिटि जों हरबाय आरो बेनिफ्राय बुस्थुखौ बनायना आधरुवा खालामना दोनदोंमोन 11 बेग सिमेन्ट नस्थ' खालामबाय आंना राजुआ थिकादारमोन ओमफ्राय आंनि न'आव फैबाय इन्जिनियारा फैनानै आं नुबाय बेथ' जोंनि बुस्थुमोनबाबो जों राजुआबाबो सलायनो कारनाव न'खौ बुथुमनो होबाय बे न'खौ दिहुनथारनांगौ होननानै थिकादारनो नोंथाङा सिमेन्टखौ लाबोनो हाबाय साहा ता लोंहोबाय आं रायज्लायबाय साराबो रायज्लायबाय सारनि बुंनाय होबाय बे माने फार्स्ट लुजेननायनि मोनसे जारिमिन आरो होबाय मालाय होनानै न'खौ लुबाय लुनानैथ' दा रायजो राजा बाहायनो हानाय मोजां जाना थायाखै होनबा बयनिबो आं दा हामाखौ होनबाय मोजां बाथौआ बे जोंनि न' खनावमोन ना न' खनाव दै एसेनो लोमामोनबा बेयाव हलामोन बेनिखाय बेयाव बिहुसार नोंसा गुमै आसलनिफ्राय फैदो दे बाथौआ बेनो सोमजिबोदो फैनानै उइउ स्कुल खेराइ जायोमोनबा बे खेराइखौ बै समावनो माने बाथौखौ गायसंना माबादोंमोन गुमैया पानाम सार मोना लाबोदोंमोन आरो खेराइखौ बेयाव खायद' खामानि माबा दंमोन गोहोम दं दा ओमफ्राय मा खालामबाय बेबो जाबायबो दिनै आंनो ओंखाम साहा ता लोंनांगौ आंनो दंनांगौ बेनिफ्राय जों बेवहाय आखौ डिस्ट्रिक्ट वाइसआव जोङो आखौ नेक्स्ट अडिसन फाथिलायबाय नङा बाथौआ फाथिनायाव बेयाव बे बुस्थुआ बे दरजाखौ दंमोन बे गिबि गायजेननाय आरो गिबि गायजेननाय बैनो बे खनावनो खिन्थु बिनिफ्राय होमबा हाया जोंहा एलटमेन्ट जाया बे एलटमेन्ट जाबाय बिनि उनाव बे न'खौ बनायखांनायनि उनाव ज' लांनायनि उनाव जोंखौ मोनसे एगजिबिसनाव लिंहरबाय इमान भाग्य एगजिबिसन लिंहरना जों थांबाय बुस्थुआ सेंसन जाना दं दा न'आ मानो बेयाव थांखांनाय जाबाय डिसिया बे प्रफुल्ल सालमाना सोरदोंमोन सारा डिसि बेनिफ्राय मा खालामबाय बेवहाय जोङो एगजिबिसन लांबाय गारियाव ट्राकआवहा जोङो एगजिबिसन लांना जोंनि प्रडाक्टफोरखौ नुबाय मोजां मोनबाय बेनिफ्राय डिसिया माने गारिखौ लांनानै फैबाय जोंनाव फैनाथ' फेक्टरिखौ नायफैबाय नायनाथ' जोंनि प्रडाक्टफोरखौ नुना बिराद गोजोननानै जोंखौ लिंना लांबाय दावगाथाय दं बिराद माबामोन आरो ओमफ्राय जोंखौ लिंना लांबाय खामानि बायदि दा आं स्कुलाव थांबाय थादों जेथिया आंखौ बुंबाय मण्डला ओइ बायदि आंथ' 3 बोसोरनि आगोलनिफ्राय नांबाय थादों हानि काम आं सेक्रेटारि हिसाबै नांबाय थादों लांनायाव देरसन कमिटि दङ जोंनि आं हारसिं नङा बे कमिटिया लानानै जों नांबाय थायो आं थांबाय थायो प्रेसिडेन्ट थाङो बिदिनो थाङै बे लिंना लांफैबाय जोंबो लिंना लांफैनानै नोंसोरनो हाहोबाय थांदो रावबो 1 थाखा फैसा गैया थांदो बेनिफ्राय जोङो एलटमेन्ट जाबाय आरो एलटमेन्ट फाइल दा बेवहाय जोङो मोनथाय हिसाबसो मोनदों दा बे दरं डिस्ट्रिक्टनि
आच्छा दायो जेनेबा बे हा थर जाबाय दा नांगौ बायदि बिल्डिं मोनबावनो आसा दंखाना गैया आसाथ' दङ रायजोआ जुदि मोजां सिन्था खालामोबा बा सरकारनिफ्राय होयोब्ला जोंहा हा दङ हा थानायखाय जों मा खालामो जोङो दिनै बाथौसालिखौबो जोङो बहुद सिन्था खालामनानै लाखिनांदों मानो होनबा जोङो इमान बेयाव गायसनना थांबाय बेवहाय जोङो दै जानायखाय बिथिं लाबोनानै जों खालामना दोनबाय दाबो दङ साखि होयो जों दा आरो मोजां बेयो मोनसे आखा दङ बेनिफ्राय थानसालिबो जाबाय हा जानायखाय जोङो बिथिं मोननानै रंजा मोनसेखौ जोंहा बोसोराव मोनसे अडिसन दाखांबोनाय नाम मिटिं बे मिटिंखौ फारसेनिफ्रायनो बिराद न'नि आंखाल जाबाय सरकाराथ' दा पारमिसन नङाबा होआ स्कुलफोराव बहुद स्ट्रिक्ट जाबाय स्ट्रिक्ट जानायखाय जों पारमिसन लायै लायै मिटिं खालामो जोङो दा जोङो बे मोनसेखौनो होनायखाय लाबोदोंमोन लाबोनायाव दा मा खालामबाय आदबा होनांगौ दा थिं होनांगौ प्लास्टार होनांगौ गाबोन फैगोन समनि फैगोन खालामो दाबो फैयाखै दा ओंखायनो जोंलाय आरो दौरिनायावनो थांनायावनो थाखा फैसानिबो आंखाल जायो दा बे स्किमा 2019 एप्लाइ खालामदोंमोन अफिसा पारमिसन होनायाव अफिसानो कल खालामनानै लांबोदों लांनायाव दरं डिस्ट्रिक्टआव फार्स्ट सोमोन्दो मोनदों बर' एरियाबाबो जोंनोनो बे डेभेलपमेन्टनि कारनाव जोंनोनो फार्स्ट बेयाव मा नांगौ रेकर्ड दे माबा नांगौ दा उनाव लासिगोन ना आंनिसिम उनाव फैलायगोन दा नोंबा मा उदिस खालामना फैदोंमोन